दरजा फांथेनानै थाबाय थाखो? आच्छा, बे एमाव राजानि थाखायनो दुखु जागासिनो दङ नामा? बे लानजाय गैयै सैमा फिसानि थाखायनो इसिबां दुखु जागासिनो ना नोङो? नोंनि गोसोआसो दुखु मोनदों दा, नोंनि उदैयाथ' दुखु मोनाखैना? दलते जाफै ओंखामा। जाफै होनदोंना? हाय फावगालि, ओंखाम जाफैगोन ना आं दौनांगौ? दलते ओंखामा जाफै। माखौबा दुखु जागासिनो दङ ना नों? अम्माया सदरा हौवा सासेनि थाखायनो ओंखाम जानो बालायनाय? सानबेसे ओंखाम जायालासिनो थागोन नोंलाय? आं नोंखौ बुजायखाबाय ना? बे सबाव गाज्रि हौवाफोरनि थाखायनो ओंखाम जायालासिनो थायो? जाफै, माबार जाफै, ओंखाम खुरनानै दोनखाबाय आं। आंखौ गाबखौ होबाय थानो होनांला दे। हौवाया बे सासेयाल' नङा, मेल्ला हौवा दङ। मेल्ला नायगिरनो रोंबा मोजां मोजां हौवा थाखुमानानै दं। बे फैसा लुबिया हौवानि थाखायनो नों बेफोरबायदि दुखु जाबाय थागोन नामा? मा जालायखो? माबा, बे फावगारिया ओंखाम जाया मा जाया दरजा फांथेनानै रुम सिङावनो हाबनानै दंबाय दङ। मा होनलायखो नोंलाय? आयु, फिसाजोआ माबा मोनसे जाबा आंहानिसो दाय जायो आरो। आंल' बुंथारो आरो। नों मालाबा मालाबा रायोना, बेनिखायनो बुंदों आं। बिदिसो बुंथारबाय आरो ना आंखौ। डाइरेक्ट सोङालासिनो आंखौसो दाय होखायो। मालाय एमाव राजानि थाखाय दुखु जागासिनो दङ नोंसाजोआ। मानि थाखाय दुखु जानांगौ जाखो बेनि थाखायलाय? नों मिथिया होमबा नोंसाजोआ अमा राजानि बिहामजो जानो लुगैनायखौ? धोद गोदाव सोराव। दहाय आं ओरैनो लिंहरदोंमोन एमाव राजाखौ। मा राजाखौ आनजादसो नायदोंमोन आङो। आंनि फैसानिख्रुइ फिसाजोखौ देरसिन सानो ना मायो होननानै। आंनि फिसाजोखौ गारनोबा नोंनो 20 लाख फैसा होगोन आं होननानै बुंबाय। मालाय 20 लाख फैसाखौसो लानानै थांबाय। मा होनखो नों? 20 लाख फैसा हरबाय नों एमाव राजानो? औ, हरबाय आं। नोंनि खर'नि मेलेमा रानजोब्बाय नामा हापां? 20 लाख फैसाया ओरैनो फैदों नामा? बिफांनिफ्राय खानानै हरबानो मोननाय बायदि? दैलां बोथोरनि थाइजौ बायदि मोनदों नामा नों फैसाखौ? आं आंनि फिसाजोनि फिउचारनि खोथा साननानैसो आङो एमाव राजानो फैसा हरदों। एमाव राजायाबो बिफाबायदि थगायसुलासो। बेनि थाखायनो आंनि फिसाजोनिफ्राय गोजान जानायखौ लुबैदों आं। होमबानो नों फैसा होनांगौ जाहैबाय। बे 20 लाख फैसायालाय माथो जाखो? आंहा खामायफिनगोन आरो। आच्छा, 20 लाख फैसाखौ ओरैनो मोनगोन बायदि मोनदों नामा नों? 20 लाख फैसाखौ खामायनो थाखाय किसुमान मानसिनो जिन्दगि भर नांगौ जायो। बे मोनसेयाव सोरबा सोरबा 20 लाख फैसा नुफेरि मानसिबो दं। नाथाय नों बा फैसाखौ मोनदों होननानै बेफोरबायदि खालामदोंना नों? नोंनि फैसा नङा माथो। आंहा आंनि गथि गथि खामायना दोननायखौसो आंहा एमाव राजानो हरदों। जायखिजाया एमाव राजाया आंनि फिसाजोनिफ्राय गोजान जाबानो जाबाय। नोंनि फैसाबानो बेफोरबायदि बाहायगोन नामा? नोंनि फैसानि सायाव आंहा जेबो मोन्थाय गैया नामा? जेबो बुंनो हाया नामा आं? हायो। होमबा जेरै हरदोंमोन फैसाखौ एरैनो लाबोफिन। थाइसेबो खम जानो मोना आरो थाइसेबो बारा जानो मोना। नोंसोरनि बिमा फिसानि बेफोरबायदि आखलखौ बारा मोनबाय आं। फैसा लुबियाया दा बायदियाव फैसा बानायग्रा मेसिनखौ मोनबाबो फैसाखौ बानायनोनो बागोन बियो। ओरैबायदि केयारफिन मानसि बियो। आं आंनि फिसाजोनि भबिसतनि खोथाखौ साननानैसो एमाव राजाखौ आनजाद नायदोंमोन। फाफ्रि गथ'आ लानानै थांमारबाय। मोजाङानो जादों। बियो आंनि फिसाजोखौ मोजां मोनखाया, बेनिखायनो फैसाखौसो देरसिन सानदोंना। आरो बेखौनो फावगालिया जिबायदि दुखु जागासिनो दङ। ओइ फावगालि, ओंखाम जाबाय माबार? आं ओंखाम जाया। मा होनदों? आं ओंखाम जाथ'वा आयै। आं ओंखाम उखैथ'वाखै। दलते जाफै। उखैदों उखैयाखै आं मिन्थिथारा। माबार जाफै। आं नेबाय थानो हाया दै। बांद्राय दरजा फांथेनानै थाबाय थानाया दरजा सेफायजागोन आंजों। माबार फैसो। एमाव राजा, नों मानो बिदि खालामखो दे? जोंनि मोजां मोनलायनाया एसेबां थौलेमोन आरो नों फैसाखौसो लानानै थांबाय आरो आंनि बदल। फैसाखौसो देरसिन सानबाय आरो नों। जुदि जोंनि गोसो थोनाया गोथारमोनब्ला, सैथोमोनब्ला मानो फैसा नांलायगौमोन दे? जों खामायनानै लानो हागौमोन ना? नों मानो बिदि एमाव राजा? नों मानो बिदि? बिदि थाबाय थाबा जानाय नङा। आं एमाव राजाखौ लोगो हमनानै रायलायथारगोन। मानो बिदि खालामनाय बेनाव सोंथारगोन आं। दिलिरखौ लोगो हमहैग्रोनांगोन आं। नङाबा जानाय नंला। मानो सिरि थाबाय थाखो? खुगा गैला नामा? माथो बुंबावनो, आंनि खुगानिफ्राय ओंखारनाय गासैबो सोदोबानो बिस गोजाबालाय। नुबायना बिमा, माबायदि उल्था उल्था होनो बियो? लाजिनाय गैला बियो पुलिस स्टेशनाव थांलाय फैलाय खालामबाय थानो। जि सोंनाय बायदि मोनबाय नामा बियो? खर'आव एसेबो मेलेम गैला बेनाव। आंनि गोथै सह'खौसो नायनो लुगैबाय बियो। हा मानोथो बेफोरबायदि जानला मानला खामानि मावबाय थायो नोंलाय? दा नोंखौ जोङो जेलनिफ्राय बेल खालामनानै लाबोबाय। साननैसो जेबो दा मावथ'। मा साननैसो बेलाय? जेब्लाबो जेबोखौनो मावनांला बियो। माबा मोनसे मावनो लायो उल्था फाल्था खालामो। मानोलाय गावग्रांबायनांगौ जाखो? बे गावग्राखौलाय बबेनिफ्राय मोनबाय थायो बेलाय? सफिराम, एबारनिफ्राय बेफोरबायदि दा मावसै। नोंनो मा नांगौ मा नाङा जोंनो खोन्थाबानो जाबायना। मा नांगौ बिनोलाय? हिनजाव नांगौ। हिनजाव सासेबो बुथुमनानै लानो हायाखै। आखलानो गाज्रि नालाय हिनजावफोरजों सैजाया। हिनजावनि थाखायनो इसिबां सिन्था जादों। नैबे क्लिअपेट्रा थानायाव मानो इसिबां टेनसन? नोमा क्लिअपेट्राया मोस्रोमफोर बायदि लाइन लाइन लानानै होफैगोन नोंनो।
खालि बुंल' माबायदि हिनजाव नांगौ नोंनोलाय? आंना गोसो थोनाय दंखायो। ए बै हिनजावा बादालि ना मा होनो? औ बेनि थाखायनो नों गामिनि मानसिफोरजों बुजायाखैमोन होनलाय? बे हिनजावखौनो नांगौ जालायबाय नोंनो। आंनो बेखौनो नांगौ, बेखौ नङाबा रावखौबो लाया। आच्छा बे हिनजावखौ मोनबा नों गासिखौबो लागोन। बिदि नङा। होमबालाय माथोबाव लानानै फैदो हिनजावा दिनैनो। नोंनि बेफोरबायदि आवसाव बावसाव खामानि मावनायखौ आं नायनो सुखुला। माथो बुंबावनो जोंबो मालाय। बे न'खराव बिहामजोनिबो गोनांथिथार। जायखौ मोजां मोनो बेखौ लानानै फैबानो जाबाय। मा होनदों खोनादोंना? हा गोसो थोनाय हिनजावा फैयोबा दिनैनो लानानै फैदो। जागोन दे, होमबालाय आं थांनोसै। बिमा बेखौ ओरैनो हेगारनानै होजाला। बेखौ माबा मोनसे साजा होबासो जासिगोन। आं गावनि साजाखौलाय मोनखाबाय माथो बेलाय। आंहा साजाखौ बै हाफांखौसो होनांगौ। आंखौ सोबा फैलायथारदोंना बियो। आंखौ बावगारदों सानदों खोमा। बावगाराखै आं। थाबैनो सोबानायनि खिथेरखौ लाफिननांगौ आंहा। जाबाय थांबाय बेफोरखौलाय मानो लाबोफिननांगौ? नैबे क्लिअपेट्राया रावजोंबो सोबा जानानै थाया। उल्था सोबानानै दागो खालामग्रासो। आं हाफांखौ ओरैनो गारनो हाया। माबायदि हिनजाव मोनखो आंलाय? जेखौबो साननो रोङै। दानसोरां नों गुमै अमा राजा बुंनाय खोथाखौ मानिनाङा। आंहा गुमै अमा राजाजों जेबो सोमोन्दो गैया। नों बिनि खोथाखौ खोनासंनानै आंनि मेसेज कलफोरखौ मानो इगनर खालामगासिनो दङ दे? प्लिज दानसोरां गुमै अमा राजानि खोथाखौ दामानि। बियो बेफोरबायदिनो जानला मोनला बुंलाबायो। आंखौ गाज्रि मोननाङा दे गुमै अमा राजानि खोथाखौ लानानै। दिनैनिफ्राय आं गुमै अमा राजा फैबाथाय न'आव थाखाया आरो रायलायाबो आं आरो गुमै अमा राजा मोननावबो थाङा आं। जागोन ना दानसोरां? आंखौ गाज्रि मोननाङा ना दानसोरां। गुमै अमा राजायासो जानला मोनला बुंलाबायदों। आंहा गुमै अमा राजाजों जेबो सोमोन्दो गैया। हेलौ हेलौ। बे गुमै अमा राजानि थाखायनो गासिबो जाजोब्बाय। बियो दानसोरांनो फन हरना एरना होनानै आंखौसो दानसोराङा रागा जोंबाय। दानसोरांखौ अफिसाव थांनानैनो लोगो हमहैनोसै आं। नङाबा बियो आंखौ ब्रेकआप खालामगोन। बेखौ आं मालाबाबो जानो होआ। बिनिखायनो आं बिगुमैफोरखौ नायनो बायो। माइसि गाज्रि। अबेसे गासैबो बिगुमैया गाज्रि नंजोबा। जेरै सन्थला गुमैया बेसेबां मोजां आरो बेराफारसे बे अमा राजा गुमैया माइसि गाज्रि। आंखौसो गदाय गोसो थोखुमाबाय थायो फाफिया। आंनि बयफ्रेन्डआसो सन्देह खालामलाय लांबाय आंखौ बिगुमैजोंनो। गासिबो बे गुमै अमा राजानि थाखायनो जादों। फैथोंल' बियो खामफ्लायजोंनो खुबैहरगोन आं एबार फैबा। रिमझिम रिमझिम अखा मानो हायो नोङो गोसो सोलेरखौ आंनि मानो बिलिर फैयो मानो बिलिर फैयो नों मानो हायो। दुलुर दुलुर मा खालामदों नों? नै जि सुनो लादों आं। अखा हानायनिफ्रायनो जि सुनोनो मोनाखै। औ दा साननैसो जि मोजां अखा हागासिनो। मोजां। दै लोमनानै मा जादों बेलेग बेलेग जायगायाव? बांद्राय अखा हानायाबो गाज्रि बांद्राय अखा हायैयाबो मोजां। बेलेन्सआव थानायबा मोजां जागौमोन आरोना। मिथिंगायानो दाना गोदोनि बायदि नंला। एसे अखा हाबानो बुरजा दै जायो। अखा हायाबाबो खहा। बेफोर गासैबो जों सुबुं माहारिनि थाखायसो। मिथिंगायाखौ मोजाङाव दोनला नालाय आबहावाफोरानो गाज्रि जाजोब्बाय। नंगौ। ओमफ्राय र' आं सियार लायनि नों थाथ'। आंनो सियार नांलाया। आं एमाव राजानि खोथाखौ लानानैसो फैदों नोंनि खाथियाव। मा बुंखो एमाव राजाया? जेबोथ' बुङाखै। नोंनो फन हरगोन होननानै बुंदोंमोन। एमाव राजाया आंनो दासिमबो फन हराखै। देलाय नों फन हरफिनलाय। ओइ भावगालि नोंसा गोसो थोलायदों नोंसा मोजां मोनलायदों। माखासे खामानिफोरखौ नोंसोरनो सल्भ खालामनानै लाहाय। जों लोगोफोरासो बरनाम बरसि जायो। दाखालिबो नोङो एमाव राजाखौ लोगो हमनो थांनायाव नोंसानि आइयासो आंखौ सोबालायदों। आं दाबो बावगाराखैहाय। आंखौ निमाहा हो दुलुर। आंनि थाखायनो नों जोंहानि आइजों सोबा जालायदों। नाथाय एमाव राजाया मानो बेफोरबायदि खालामखो बेखौसो आं मिथिनो लुगैदों। मा खालामदों बेलाय? आंनि बदल फैसा लानानै थांबाय बियो आइनिफ्राय। आयौ औ बेनिखायनो एमाव राजानाव सोंनो लुगैदों आं। आंखौ थार मोजां मोननायमोनब्ला नों मालाबाबो फैसाखौ लानाय नङामोन होननानै। आरो जुदि बियो आंखौ थार गोसोखौनो थोआखैमोनब्लालाय आंजोंलाय मानो गोसो थोलायफ्लानांगौ बियो? बेखौसो सोंनो थाखाय आङो एमाव राजाखौ लोगो हमनो सानदों। नों आंखौ हेफाजाब होगोन ना दुलुर? नै आं हेफाजाब होनो हायो। नाथाय उनाव लोगोआसो बदनाम मोनोहाय। जोंफोरा दुखिया मानसिहाय। जोंफोरखौ माबा मोनसे जाबा रावबो नायफैग्रा गैया।
नाथाय नोंसोर माबा मोनसे जाबा नोंसोरखौ थाब नायसनग्रा दङ आरो नोंसोर दाय मावबा मालाय नोंसोरखौ रावबो दाय हमाबो जोंफोरनावसो गोगोम गोग्लैफैगोन दायफोरा ज' जानानै आइम सरि दुलुर नों आंनि थाखायनो बायदिसिना सहायनांदों लोगोनि थाखाय गासैबो खामानिखौ मावजोबनो हायोहाय लोगोआलाय मानिथो लोगोखौ गाज्रि समाव हेफाजाब होनायासो लोगोलाय दा नाथाय माखासे खोथाया जाहैबाय खोथायावनो दायबो लाजोबनो हायाना नंखाय बांखायनो दा उनावहाय नोंस्रा गोसो थोलायदों मोजां मोनलायदों दा जोंफोरा लोगोफोरासो दाय जायो लोगोफोरखो सानखायो आरोना लोगोआ मिथिगौ होननानै गोदोबो बिदिनो जाखांबाय आंहा स्कुलाव आंनि लोगोआ बयफ्रेन्ड सानै साथाम दङ आंहा सासेल' दङ होननानै मिथियो उनाव मालाय बयजोंबो रायलायोनो उनाव मा जाखो बेखौबो गोसोथोयो बयनिफ्रायबो फैसा लायो ओमफ्राय उनाव गासैबो बयफ्रेन्डफोरा फैनानै आंखौसो रायफैबाय नों मोनथिनानैबो जोंनो खोन्थायाखैमोन नोंबो बिदिनो होननानै आंखौसो दाय जाबाय लोगोखौ बासायनो हायोहाय नाथाय केरेक्टाराव जुदि आसि दिन्थियो आखल आखुआव जुदि आसि दिन्थियो अब्ला दुखु मोनो बेनिखायनो हाजारखि लोगो जाबाबो माखासे खोथाफोरखौ हेफाजाब होनोबो गिलायलांग्रा जाबाय आं दाना आंनि बेलायाव नों बिदि जाया दुलुर आं मिथिस्लाबियाव नोंखौ आइया सोबाफ्लांबाय आं नैथि खेबनि थाखाय नोंखौ मालाबाबो दाय होआ खालि नोङो एमाव राजाखौल' आंखौ लोगो हमोना प्लिज बेनिफ्राय आंनो नोंनिफ्राय जेबो नाङा दुलुर आं आखाइ खबो हाय आखाइ खबलायो नामा जागोन दे आं माबा मोनसे खालामगोन थेंक इउ मानो बेफोरबायदि आखाइ खबलायनांगौ जाखो जागोन दे आं माबा मोनसे खालामगोन दुलुर बे खेबसेखौल' आंखौ लोगो हमहोथारदो बेनिफ्राय आरो आङो एमाव राजानि आरो आंनि गेजेराव नोंखौ मालाबाबो लाबोला ओमफ्राय नोंलाय बे एमाव राजाखौलाय मानो गोसो थोनांगौ जाखो एमाव राजाया नोंखौल' गोसो थोआना बेयो बिराद मानसिखौ गोसो थोबावो बेफोरबायदि मानसिखौ नों एफा गोसो थोयो आरो मिन्थियाहाय माने इसेबां गोसो थोयोथाय आं नों मिन्थियाबा सोर मिन्थिनांगौ दे जोंलारि नों जाम्बि नामा नों मिन्थियाबा सोर मिन्थिनांगौ जाखो गाज्रि मानसिखौ मिथिखानानै मानोथो गोसो थोनांगौ एमाव राजाया मोजां नंखाया होनना मिथिखानानै नाथाय आं एमाव राजाखौ जोबोद गोसो थोयो आं मिन्थिनो लुगैदों एमाव राजाया मानो बिदि खालामखो आंनि गोसोजों मानो गेलेखो मानो गोसो थोबाय थानांगौ बेफोरबायदि मानसिखौलाय गारदो दरखार गैया एमाव राजा बायदि मानसिनि थाखायनो दुखु जायो मालाय बिफानि गारिखौ सलायलांनानै लाराला लुरुलु लालालासो जालांलायदों आंथ' मानसिखौ नायनोनो बायो प्लिज अन्नानै एमाव राजानि फारसे जेबो दाबुं आं एमाव राजानिफ्राय खोथा मोनागौ माने नोंसिनि रावनिबो खोथा खोनासङा आं दुलुर प्लिज एमाव राजाखौ आंखौ लोगो हमहोथार जागोन दे नुबायना बे फावगालिया माबायदि मानसि एमाव राजाजों बियो गाज्रिनो मालाबा फाव फान्दाय जालायगोन होमबासो मिन्थिगोन बियो आंबो बोरैबा मोनोहाय फावगालिखौ नुबाथाय नाथाय इसेबां मोथो गोसो थोयो बियो एमाव राजाखौ बेनिखायनो जेबो बुंनोबो हाया आं मालायखौलाय माथो बुंनो लोगोनालाय बुंनांगौ गोनां जायो आरोना ओमफ्राय मानोबा फैदोंमोन जोंहानाव जोंहानि आइया नोंसानाव खोथिया सोंनो आंखौ थिनहरदों नोंसा माथो खोलापारानि खोथिया दब्लायखौ फानोनो औ फानगोन जोंहा आइया बुंदोंमोन फानमारगोन होमबा फानगोन आं फन हरगोन सानदोंमोन नोंनाव कारेन्टआनो गैयाना अखा हाबा कारेन्टआनो फैया दहाय बेबो मोनसे अखा हाबा कारेन्टआनो फैनो नागिरा होमबालाय आं आइनो खोन्थाहैनोसै दे जागोन दे थाथ'दो होमबा नोङो दे दुमफावाय हामगोन दे हामगोन आफा आं जोबोद मेंनाय मोनबाय आइखौ लेंहर आफा जागोन दे फिसा आं लेंहरगोन नों थाथ' दे दुमफाव फिसा जागोन दे आफा आंनि थाखाय इसेबां दुखु जानाङा आं जुदि थैनानै थाङो होमबाबो नों जेबो साननाङा आफा अरायबो नोंसोरजों लोगोआव थाबाय थागोन अरायबो दस्ति मा होनखो डक्टरा मा होननोब्रा बेखौनो बुंदों दुमफावा साननैसोनिल' आलासि होननानै गसाय मा जाबावगोन दालाय आंनि बिखाखौसो थरल' गसिगोन बायदि मोनबायलै बिमाखौ नायनो होननानै बुंगासिनो जोंहानि दखानाव दङ बियो आंनि दखानाव दोनथ'दों खामानि मावनो होननायखाय आं लिंना लाना फैनि दे सन्थला दस्ति लिंनानै लाबोदो मोजांबाबो गाज्रिबाबो गावनिनो बिमा जागोन दे दस्ति गसाय मा खालामबाय थायोब्रा आंनि जिउनिफ्राय आंगोफोरानो मानो गोमालांबाय थायो आंनि आंगोनि अनसुलि दुमफावाबो गोमाबाय दा आंनि फिसाजो दुमफावाबो गोमानायनि लामायाव मासे हावरिया खाफालांलाय बमर खोथाखौ खोनानानै आंबो जोबोद दुखु मोनबायलै दानि खामानियाव फैनायावसो आंनो खोन्थाहरदों सासे मानसिया बेवहायसो मिन्थिदों नोंलाय मानो खोन्थायाखैमोन जोंनो
मा खोन्थानो मा रावजों खोन्थानो आं मा रावजों खोन्थानो आं मा बुंदों डक्टरालाय डक्टरा बुंदों दुमफावआ साननैसोनिल' आलासि होननानै मा बुंदों नों दुमफावआ साननैसोनिल' आलासिसै औ बेनिखायनो आं मा होननानै खोन्थानो सानदोंलै मा रावजों मा खुगाजों खोन्थानो आं बमब्रमा आं मा बुंबावनो खुगानिफ्राय सोदोबखौनो नागिरना मोनासै आं अब्लाबो फोथायनाय लाखि मा फोथायबावनोलै नारजि बुदां माखौ फोथायनाय लाखिबावनो गोसो गोरबोआनो बोरैबा मोनबायलै आंनिख्रुइ सिगां आंनि फिसाजोनि गोथै देहा नुनांगौबा आं माब्रै थांनानै थानो बुंलाय नारजि बुदां माब्रै थांनानै थानो बमब्र भाइ जानांगौआ जाखायो खोमा थेवबो नों गोसोखौ इसेबां लोरबां दा खालाम दुमफावआ जोंनि साखाथियाव दाबो दं जों दुमफावनि सिगाङाव बेफोरबायदि दुखु जानानै खोन्थानो हाया औ नारजि बुदां औ आच्छा गोदान भाइरेल जालायबाय होमबा जोंनि बड'लेण्डआबो उनफिननानै गैला माथो भाइरेल जानायनि खेथ्रआव बेलेग गुबुन हारिफोरखौबो टक्कर होनो हाग्रा जाबाय आदा नोंखौ सोरबा लोगो हमनो नागिरदों सोर बिलाय थिनहर माबार टाइम जायैयावनो मानो मोजां बुस्थुफोरा भाइरेल जानो रोंला होमबा गाज्रियाल' मानो भाइरेल जागासिनो दङ दा बिसोरखौनो मान सनमान बान्था होलायगोन दानसोरां मानो फैदों नों बेवहाय आंहा दसे उनावनो निउस होनांसिगौ दानसोरां नों आंखौ गाज्रि मोनथारदोंना बेनिखायसो आं नोंनि खाथियाव फैदों नों आंनि फनखौबो थिखोला नों आंनो मेसेजबो हरला आंहा टाइम गैया बेनिखायनो हराखैमोन आं मिथिगौ नों बिजिबाबो आंनो खोन्थाहरखायोमोन आं बिजि जासिगोन फन रायलायनो हाथ'ला होननानै अमा राजा गुमैनि थाखायनो नों आंखौ नायनो बाथारबाय आरोना अमा राजा गुमैया बिदिनो जानला मानला बुंलाबायो नोंहा जुदि आंनि सिगाङाव फोथायनाय गैया आदा बमब्रखौ बुंबानो जाबाय बेबो खोन्थानो रोंगोन प्लिज दानसोरां आंखौ ब्रेकआप दा खालाम जागोन दे जागोन उनाव रायलायगोन आं निउस होग्रोनि प्रमिस प्रमिस नों आंखौ रागा जोङाखैथ' आं नोंखौ रागा जोङाखै दा थांदो आंना टाइमा जाबाय प्लिज आं नोंखौ नेनानै थाबाय थागोन थां बाहेराव थां जागोन दे मानो बेखौ स्टुडिअ सिङाव हाबनो होनांगौ जाखो आदा नोंनि गार्लफ्रेन्ड होननायखाय हाबनो होदोंमोन आं जागोन दे जागोन अब्लाबो दिनैनिफ्राय बेफोरबायदि खालामनांला जागोन दे खुलुमबाय लाब्रा बड' स्टुडिअ'आव आं दानसोरां दिनैनि गुबै खौराङानो जाहैबाय गोबां दाब दाब जायगायाव दैबाना जादों आरो दैबानानि थाखाय गोबां सोहोरावनो दैबाना लोमनायनि थाखाय गोबां सोहोरनि बिल्डिंफोरा गोग्लैदों होननानै जों सुलुंनिफ्राय मिथिना मोन्दों आरो नैथियावनो दङ दा जोंहा आंखौ मानो गोसोखांदोंमोन नोंलाय नै दरखार नोंखौ गोसोखांनो आं नोंखौ लिंहरनायनि जाहोनानो जाहैबाय फावगालि मानो लिंहरदों नोंलाय फावगालिखौलाय मानो लिंहरा फावगालिया आंखौसो बुंबाय थादों नोंजों खेबसे रायलायनो होननानै रायलाय फावगालि फैदो रायलायला जामायला मा जाबावगोन दाना सेस खासेलै सेस गैला होमबालाय जोबोर गाबोन फैफिनलायगोन आं थाबाब्ला गुसुङै माबा दै फैबाय थासिगोन होमबालाय भिडिअखौ लाइक मोनसे लांदो कमेन्ट मोनसे लांदो बाय बाय